Good morning, लोगोफोर खुलुमबाय आंनि चेनेलाव नोंथांमोनखौ बरायबावहरनाय थाबाय ओमफ्राय आं दिनै जेबो ब्लग भिडिअ बानायनो नागिराखै आं मोनसे खोथासो शेयार खालामनो नागिरदों जा एसे आंनि भिउवार्स बिथांमोन दं बिथांमोना आं मोनसे खोथा शेयार खालामनो नागिरदों जे आङो भिडिअफोरखौ मानो थाब थाब होनो हाया मा खालामनो थाखाय बेनि खारनानो जाहैबाय आङो मोनसे बिराद गिदिर जब मावो आरोना रुको जरा सबर करो बिराद गिदिर जब मावो आरोना बे जबनि क्लिपखौनो आङो नोंथांमोननो दिन्थिनो नागिरदों बे भिडिअनि गेजेरजों जुदि नोंथांमोना जबाव मा मा खामानि जायो बेखौ नायनो इन्टारेस्टेडबा बे आंनि फिसा क्लिपखौ नायबानो मिन्थिगोन आरोना ओमफ्राय बे जबा आंना बे मान्थआवनो जोबसिगोन आङो रिटायार जासिगोन बे मान्थआवनो बे जबनिफ्राय होमबाना आं नोंथांमोनजों भिडिअ बानायनानै शेयार खालामबाय थानो हासिगोन आरोना ओमफ्राय दा नोंथांमोना नायदो भिडिअखौ आं माबायदि बिजि थायो आंनि जबनि खामानिया माबायदि नायदो no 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 सोंदोंना नोंथांमोना बेनो आंनि खस्थ' खामानिया जबा बेयो जाहैबाय मोनसे सेलेरि गैयि जब जेराव बिराद खस्थ'ल' जायखौ न'आव थानानैबो मावनो हायो बे खारननि थाखायनो आं नोंथांमोननो टाइम होनो हायामोन आरोना भिडिअ खालामनो हायामोन दा नेक्स्ट मान्थनिफ्राय मोजाङै भिडिअ बानायबाय थानो हासिगोन ओमफ्राय आं दिनै जेबो ब्लग भिडिअ बानायनो सानाखै आं भिडिअखौ दिनै बेयावनो फोजोबनोसै आसा खालामो जे नोंथांमोना आंखौ बिदिनो सापर्ट खालामलांबाय थागोन ओमफ्राय हायाबाबो सापर्ट खालामबाय थालांगोन होननानै आङो आसा थिबाय दा दिनैनि भिडिअ बेयावनो जोब्बाय लोगोफोर बाय बाय